Này cái này khỏi mày cái bôi là đơn đằng nó xí sang này đấy này lo nang 이그 앙여혼 인조 안 능한 봐. 인조 안 잖아 야이 시보노. 인치베. 이게야 이디바 인조 안 잖아 얘도 봐. đừng xa lẽ 다부 짝의 맞아 되노. 만치가 없는 아이 다니 바지या오 오ंखारनायखाय ओंखारदो सानबाय आङो उथियाखै उन्दुना थाहैफिनदो मिथिगोना र'आं खोमा मावगोन मानसि गाहामाव गोलैयो बापरे बाप ओरैबादि उन्दुनानै दं मिथिगोना सेल खैथा जाखोलै नाय लोगोफोर 10ता 32 जाबाय ओमफ्राय दाबो उनथिनो गियान गैया ओमफ्राय इखो सोर बखिया दे सोर हिनजावा बखिया देसुं माबा मोनसे खालामथारगोन आंखो र' नै हननादे आं माबा मोनसे खालाम र' उनथिगोना उनथिया Oh hello mister बापरे tamam टाइम जायाखै उनथिनो आबा सना रुको जरा सबर करो. बोरैलै अभी मजा आएगा ना Sudah exactly. Tunggu fuera. Kacau lang ini sih. Kata yang itu. 哎呦我的妈！ Cái này khỏi mày cái bôi là đơn đằng nó xí sang này đấy này lo nang 이그 앙여혼 나으앙도 마마미 부산항아 능은 Oh my god. Không đi. Giờ bên này. Ai? Dung thọ. Nào nó sư đang được. Mở về chơi gì? Yên đó.
Ome. Dena. Mate. Pernah ada nunda lagi nunda sana. Mate. Mate. Moजाङै नोंखो गाबज्रिबाबो नोंथ' खोनाया. माइगो नै खोनाबायना रायजोआबो खोनाथो. Iman kaira manusia, no kamar. खोनाथो. Kamari dongna gaya nengah no. खोनाथो. Aku siapa manusia ba? Mana enggak? गियान गैया साला. उथिना फटनो हाथाय उइ नङाबा आरो होनबावगोन जों. माइगाव. Gini nanti sih nana gem. मालाय नोंसो दोनफैदो आंथ' लाबोनानै दोनफैयाखै नोंसो दायथ' लादो आरोबो खालामबावलायदो अ गालांखानांगोनानो बा मा खान्थियालै नुबायना थौले उदि हाथाय उइ ओंखाम जानोसै नेबाय थानो हाया इयाव लोगो नाङाखै हारसिंसो बानायदो माहेक दामलायना फोजानानै ओमफ्राय निजिमानो मबाइल नायनानै दं नोङो निजिमानो मबाइल नायनानै दङ हो इमान बायदि बा बावै मबाइल बा ओजाबो खनायाव मबाइल नामा हो मेदाम इयै ससमा गानलायना मबाइल नायबाय दं ना सान्दुं सायनानै फाथै बागान खालामग्रानोबो जाबा ओंखाम गुरिदो माबा माथो मबाइल नायना थाबाय थाखो नुबाय मालाय उन्दुना थानायखौ इमान खस्थ'यै फोजाना लाबोनानै दा नोङो मा खालामनो नागिरदों माथो ओंखाम नांगौ उथिग्रा मिथिबाय उन्थिग्रा ओंखाम जानो मोनबासो मानसिनि देहाया खान्थि मोनो मिथिबाय साबो मोनलोबावाखैसो साबोथ' होखायानो दाब्लाबो ओंखाम माबालाबो माबार दोनदोसै मेदामा माबा फाथै बागान नायदों र' माबायदि मा खालामनो सानदों नोङो हो आङो फाथै बागान माबा मेरामथि खालामनायनि माबा नायदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय आंबो नै खनासेयावनो खालामनानै दिन्थिसिगोन आं ओमफ्राय दैज्लां मोनबा बेनिफ्राय आरो फानहैबाय थागोन आं गाहायावनो मानसिया मोनस'नाय दान्दाजों मोनस'नाय खालामनोसै बेनिफ्राय आं गोसोबायदि खायै लांनानै आंहानि खरसाखौ दिहुनबाय थानोसै ओमफ्राय नों मबाइलनिदो नोंनि रियेलिटिनिदो जाथारगोन न' जागोन आं हागोनब्रा साला नोंनि लकेल पार्टिया जागोन न' जायो इ लकेलानो ना दाहिल दोनदो हक गोसोखांबाय थादों ओंखाम लाबो माबार र' बेदर फुंजानि हो रावबो जाखायाखै नामा ओंखाम हो बाबाया खामानि थांबाय मा ओंख्रि माथो दाउदैसो मादो दाउदैदो मादो दाउदैदो फुलकबि मेदाम दासो मोनफैग्रोबाय लाबदो आंनाबो माबार दे फुरनाङा होमबा ना सारायैनो लाबनांगौ बेथो डायलगा माथो नायाबो सननि दंलाय सं बास सोलालायदो आरो खोन्थैदो आरो जों खोन्थैदोसो न' खोन्थैदो आरो इदि जायो नामा सोरथानायलै माजोंबालाय दाउदै खराबानो नों जालायना हर मेदामा जागोन जाया हो गावहा ना दंखायोमोन ओमफ्राय ओंख्रिखौ होदेरना होबाय ओमफ्राय आरो दाउदै एवना हरदो जाना लाग्रोनि र' दि जाबायदि आं हरदिनिखै सोरथो रानजा दामफैलायखोलै जाफुनायाव मा बकियो नोङो ओमफ्राय जानायल' इखौ बुजियाबाबो जायोलै
मानोबो जानांगोन नोंसोबो जानानै भुल खालामदो आंथ' उन्दुनानै दंमोन उथिया होननानैनो नोंसोबो जानानै भुल खालामदों आंखो मिथिबाय जाखांना मेंलायबाय गय लाबो इनो गावरा जाबाय दुगैनो नायनाय नि लाबो ए बेथो ए भगवान बोरमा रखम जाबोथारदो हट जौलेने गैया हिन्जावानो नङा होमबा हिन्जावानो जानो हाया इयो जिबनाव मिथिबाय गैया बिदिबा हिन्जावानो जानो हाया दौवाबा